आथिङा Mami, mami, mi, ba ba ba. Mami, mi, ba ba ba. एसे लां माबानि बायदि हामोन Ya? Ya? Kelinci. Kecik. Aji, çöle. Çöle. Ayo. Çöle mah. Çöle. Moजां मोनथारोना नोङो गन लानो? रुपु? Green. Rupu. Geligan. Dustu. Tut. Đang जाबासो गाबगोन नों र'. फैदो. दै लोमजोबसिगोन खोमालै जोंनिया दै लोमजोब्बाय एसे हाबानो माबा जोबसिगोन खोमा.